जोंनि बर' हारिनि जि स्टेटास बे स्टेप बाय स्टेप एसे नङा एसे बारायलांगासिनो दं। 31 मार्च जोंहा मानगोनां उपेन्द्रनाथ ब्रह्म बर' हारिनि बिफा सारनि जोनोम सानखौ फरायसा सान हिसाबै दुलाराय आसामावनो फरायसा सान हिसाबै फालिनाय जासिगोन। बे मोनसे गिदिर जोंनि थाखाय मा होनदों बान्था आरो खौरांमोन। बिराद गिदिर दिनै जाय सुबुंनि सायाव जों बर' नाङैनो फालियोमोन फरायसा सान, नाथाय दुलाराय आसाम नाङै नङामोन। दिनै 31 मार्चआव दुलाराय माने आसाम नाङैनो बिथांनि जोनोम सानाव फरायसा सान हिसाबै फालिसिगोन। दिनै मानगोनां प्रमद बर' सारनि नाजानाय, मानगोनां दिपेन बर' सारमोननि नाजानाय, आबसुनि दैदेनगिरिफोर गासैनिबो नाजानाय आरो गोबां माखासे आफादफोरनि दैदेनगिरिफोरनि नाजानाय बे जाबाय आरो बे जानायनि थाखाय बिथांमोननिसिम गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव गोजोननाय जासियो। आरो लोगोसे मैयानि गेजेराव आरो मोनसे खौरां मिथिनोबावबाय आरो बेबायदिनो मोनफा फिसा जोंहा माने फिसायानो होन गिदिरानो होन बे जेसेबांखिनि माखासे गिदिर स्टेट लेभेलनि बेफोर पजिशनाव जोंनि आसामनि गेजेराव बर'फोराबो जायगा मोनहांगासिनो दं। जेरै हमना ला मानगोनां प्रमद बर' सारनिनो OSD डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङाबो मैयासो एपइन्ट खालामजादों एज ए जेनेरेल सेक्रेटारि माने FA ना मा होनदों AFA नङा होमबा आसाम फुटबल एस'सिएशन। आरो लोगोसे बिटिआरनिनो EM मानगोनां दावबायसा बर' साराबो भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै एपइन्ट खालामजादों। बिथांमोनखौ कंग्रेचुलेसन जासियो फार्स्ट अफ अल आरो गुड लाक। दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां फुटबल गेलेग्राफोर ओंखारबाय, नाथाय दिनै बिथांमोनखौ एबार गाइड खालामनो थाखाय बिथांमोनखौ सापर्ट खालामनो थाखाय जोंनि बर' हारिनिफ्रायनो दैदेनगिरि आसामनि स्टेट लेभेलनि जे फुटबल एस'सिएशन बिनि सेक्रेटारि आरो भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै मोननो हाबाय। आरो दिनैनि दिनावहाय मेट्रिक रिजाल्ट 10 क्लासनि स्टुडेन्ट माने मा होनोमोनलाय माने एग्जामनि रिजाल्ट बेवहाय आसामनि गेजेराव सबसे हाइस्ट डिस्ट्रिक्ट रेंक नाम्बार 1 जाबाय चिरां। 88.64 ना 84 बिदि पार्सेन्टेज जादों आरोना। दिनै नायदो फार्स्ट डिभिजन आरो सेकेन्ड डिभिजनानो गोबां मोनदों आरो बिनि गेजेराव सोरबाथ' बुंदों जे इट इज पलिटिक्स। आं बेखौ बुंगोन पलिटिक्सआनो जा जियानो जा जोंनि बर' हारिनि सुबुंफोरनिफ्राय फार्स्ट डिभिजन सेकेन्ड डिभिजन गोबां मोनदों, नाथाय दुखुनांथाव बाथ्रा बिसोर टप लेभेलाव जों मोनहैनो हाथाराखै। जों टप लेभेलाव नाजाथारनांगोन आरो लोगोसे हायोब्लाथ' जोंनि जि बर'फोरनि जि एग्जाम होनाय अकल बर'फोरनिखौ जोंनि बड'लेण्डनिखिनि बिटिआर ओनसोलनिखौ बिटिआर ओनसोलाव खालामनांगौ आरो हायोब्ला बिखेवसिनिया बिखेवसिनि आन्दाराव थानांगौ। सनितपुर आरो बिश्नाथनिखौ ओरै बड'लेण्ड फारसे लाबोनांगौ हायोब्ला। स' बिसोरनि रिजाल्टखौ माने मा होनोमोनलाय जोंहाथ' डाइरेक्टर अफ माने सेपारेट डाइरेक्टर अफ बर' मिडियाम दंखासै नङा होमबा। स' बेबायदि बेवहायनो जोंहा बेखौ रिजाल्टखौ नायबावनांगौसो हायोमोनबा, अब्लाना जों बेवहाय दुध का दुध पानि का पानि जाबावगोन जों। इट्स अके पलिटिक्सआनो जाया मानो जियानो जाया मानो आसामावनो सबसे हाइस्ट पास जानाय पार्सेन्टेज अनजिमायानो जाबाय चिरां डिस्ट्रिक्टनि जाय जायगाया बड'लेण्डनि एबा बिटिआरनि आरो बेवहायनि बिनि गेजेराव गोबां सुबुंफोरा फार्स्ट आरो सेकेन्ड डिभिजनल' पास जादों। पलिटिक्सआनो जाया मानो नाथाय बर' हारिनि जि इडुकेसननि लेभेल बे आपग्रेड जालांगासिनो दं। जि मा होनदों टाइटेल मान सन्माननि बेबो एसे आपग्रेड जालांगासिनो दं, एसे आपग्रेड जालांगासिनो दं। थेंक इउ स' माच, थेंक इउ। आं बुंनोना मानगोनां प्रमद बर' सारनि खामानि मावनाया इनभिजिबल। स' you will get to see his work when everything will be complete. Okay? जेब्ला गासैबो खामानिया कमप्लिट जाजोबगोन you will get to see that. बाट दायो नुनाय नङा। आं बुंदोंना लासै बेबो जाबाय इनभिजिबल वर्क। दिनै नोङो रिजाल्टआवनो होन दिनै नोङो बड'फानि मुंखौ स्टुडेन्ट डे हिसाबै फालिनाय दुलाराय आसाम नाङै द्याट इज ए इनभिजिबल वर्क नङा होमबा। माबा मोनसे बिल्डिं नङा, माबा मोनसे लामा नङा होमबा,
we can feel and we can pray ओमफ्राय जोङो फालिनो हायो नङा होमबा आरो जों बेखौ मुं बुंनो हायो नाथाय बिथांनि जि इनभिजिबल वर्कआ बिराद गोजौ लेभेलसिम थांगासिनो दं थेंक इउ सो माच थेंक इउ